नै आं थालिर फिथा सावनो नागिरदों लोगोफोर मैदा एसे लाबाय ओमफ्राय थालिर बेखौ लगायनोसै आरो नै जाबाय सावनोसै आरो लगायखांबाय नै जि आराम जाखाबाय सिनि होलायनाङा आरो गावनो गोदै जाखायो लोगोफोर हेल' लोगोफोर गुड मर्निं नै लोगोफोर जोंना दिनै ओमफ्राय एग्जाम दङ ओमफ्राय ओंखायनो बेरे फुंजानि फैबाय जों गथ'फ्रानो फैजोबलायाखै नै बे टाइमा खैथा जाखो मोजांखौनो नुवा नै ओमफ्राय आं 6:35 आव मोनफैदों आरो 5 मिनिट जाबाय 7:30निफ्रायनो दं एग्जामाहाय नै लोगोफोर जि सान्दुं नै दिनै बापरे एग्जामाबो जोबखासिगोन जोंना साननैल'सै मानदेआव जोबगोन आरो समबारखालि सान्दुङा नै जिं जिं फुंनिफ्रायनो दासो 8:30 जादों मर्निं एग्जाम ना बारालाय बार साबदों नै मैया मालाय बेलेगखै अखा हानानै थांबाय जोंनिखै अखायानो हायासै बोथोरानो मा जालांखो आयौ लोगोफोर नै दिनै हरावहाय मैदेरा फैनानै सेस जोंहानि न'खौहाय माबायदि खालामजोबलांबाय नै माने गुदाममोन आरो इयो न' गोजाममोन फुराना नै गाग्लिजोबलांबाय माइ दं सानोमोन खोमा माइथ' गैया बेफोरबायदि गाद्रा गुद्रा माल माथा दंमोन आरो ओमफ्राय नै इन्जुरखौ सिफायनानै सेस जि गिदिर मासे फैदोंनो बिमा बिफानि न'आव आरो बगाजुलियावहाय जि गिरु बारुखा लोगोफोर थानो हायै बायदि जाथारबाय बगाजुलियाव गासिबो न' सोंनानै लाजोब्बाय नालाय थारखौ ओमफ्राय सर्ट होदों ओमफ्राय जोंहा होआखैमोन लाबोबाय आरो ओमफ्राय जोंहाबो दिनै नै बेजोंनो फैदोंनो गय बारि सिंजोंहाय ओइ ओरैबो न' दं बिस्रासो नुहुरनानै आंनो फन हरबाय हरावहाय 11ता जासिगौमोन आरो ओमफ्राय जोंहाथ' बोराय बुरि सानैल' थायो नालाय बाबायाबो बेमारि होनोबो हाया होबाबो आवाज खोनाबाबो होसोयोसो मानसिखौहाय ओमफ्राय उनावहाय सिरि सिरि गामिनि मानसिफोर फैनानै होनानैसो गाबख्रावनानै थांबायनो आरो नै बेबायदि खालामजोब्बाय नै इयाव गाग्लिजोबखादों नै मानसिफ्रा जेबो जायासै ओंखारासै नालाय बै न' गोजौआवसो थायोना बे ओरैनो गुदाममोन सिफायनायनि थाखाय दिनै मेचिन लाबोलायनांबाय उफाय गैया न' सिफायलांनायनि थाखाय न'सो हाबोना दाना ससे न'सिम आरो जेनेबा साइसिम बोराय बुरि सानैल' थायो गिलु फारुनो गाबोन समफोर फिटिं खालामनानै होनोसै क्लिपआल'सो बायनांगौमोन दाउआ जालायबाय नैखौ जोख्लिलांसैलाय आङो जि अन्थाव अन्थाव जाथाव जाथावखा आयै दाउआनो नै खान्थाला जि गिदिर गिदिर आयै रादोंना रायाखैलै इयो खान्थाला जाजागोना जाजायाखै जि थाइखादों गोथां जाग्रासोहाय नै बिअनि मिटिं जानो नेगासिनो जोंहा कुमारिकाटा बाजाराव जासिगोन ओइनै ट्रिपाल बगासिनो बायदेवानो दा फैयाखै गुड इभिनिं लोगोफोर नै बार खोलो खोलो बारसोदों दिनै ओइ दैमा जिङाव जिरायदों आङो
सान्दुं गोसाबाबो नै इदि बार बारनांगौ न' होनबाना जेबो बारा गरम मोना नै दैमा सेर ओमफ्राय जि मोजां बार खोलो खोलो बारदों आरो दसे गोबाव उन्दुबाय आं ओमफ्राय दासो जिरायफैबाय जि आराम बार बारखादों ओइखिजाय दुब्लि दं नालाय ओंखायनो बारा जि फैयो आरो नै दुब्लि गोजासो ओरैजाय सानदेनि जानोसै नै जोंहा अमा बेदर बिखा लगायनाय एसे ओमफ्राय नैबे अनला मेवाइ संखांबाय ओरैनो संदों आरो अनला मेवाइखौ आलु दरनैसो होबाय नै आंहा